सा आरो सानजाजोंहाय मोजां जायगा होननानै बुङो गरिखौ दोननायनि बेनो जुखाम बागाना नै गासिबो बन्द दखानाबो बन्द मानसिबो रावबो गैया नै गामियावनो मानसिबो रावबो गैया नै लांदांजोबसो रावबो गैया ओरैजोंबो ओरैजोंबो ओमफ्राय जोङो बेनि गेजेरावनो सानैजों नायदो माबायदि लुथुबथुब ओंखारदों बे जाहैबाय बेरेफुंजानि बेरायग्रा मैयानिफ्रायनो लानानै बेबायदि बेरायनांगासिनो आरोना मैयाल' नङा दाख्लिनिफ्रायनो बेबायदि लानानै बेरायनांगासिनो आरोना बेखौहाय सामफ्रामबो बानांगौ बेरेफुंजानि बादो दसे बेरायदो बिसोर माखासेफ्रा फुंनि ब्रेकफास्ट जाखांजोबबासो जोङो बेरायखांनानै न'आव थांफिनो आरोना नङाबा बिसोर जानायखौ बे लुबैयोना ओमफ्राय बेखौ जाबाथाय बिसोर जाबाथाय माने बायदिसिना बुंनोबो हाला आरोना दा बै गुफुर माबायावहाय कुकाराव बानायग्राया बेखौ दा होनबाबो बेयो बुजिनानैहाय दा जानो लेंगोन बेखायनो आङो होनला बेयावबो ओमफ्रायहाय गैया हनै बेयाव दै होयोमोन नालाय जुखामावहाय बेखौ नायनो फैयो आरोना बियो ओमफ्रायहाय दा बेखौ बुंथ'ला आङो ब्रेकफास्टआव जाग्रा बेखौ जाबाथाय बियो माने ओंखाम जानो हाया आरोना बेखायनो फुङावहाय बेखौ नुहोआ ओंखायनो ओरैबा ओरै लांदिंनांगौ जायो ओरैबा ओरै दोनखोमानांगौ जायो आरोना मानसिखौ दा नै जोङो माबायावसो फैदों ओरैनो बेरायलाबायनो एसे निहोर गानो होननानै आङो निहोराबो न'आवबो गैया गानोबो ओमफ्रायहाय नै मायाव फैदों आङो निहोर गानो बेरेफुंजानि मोखांबो सुवाखै दे लोगोफोर मोखांबो सुवाखै जेबो सुवाखै ओरैनो सानैबो मारामैनो फैदों नै बेनो दुब्लि बारि बै साइडनिफ्रायनो मैदेरा फैयो ओरैजोंहाय मोनायाव फैयो नै एखमबा औ मैदेर एलिफेन्ट ओमफ्राय ओरैजोंबो नै खुवा दं दाबोनो खुवा माबा नायदोंमोन आबौ ए दै होआसैदां दिनै औ नै बेयावनो मेचिन लागायनानैहाय हनै बे जोंनाय नुहुरनाया बेयावहाय माबा गायदों नालाय जुखाम गायदों नालाय औ जोंनायावहाय जुखाम गायदों बे जोंनायखौ मानो होदों सोरबा नायग्राफ्रा मिथिखाबायदां दाख्लैबो खेबसे होनखादोंमोन आङो बेयावहाय माने मैदेर फैनो हायैनि बे मैदेर फैनो हायैनि थाखायहाय बेखौहाय बेबायदि बाउन्डारि होना होजोबदों आरोना ओमफ्राय नै ओरैबो न' दङ औ मैदेर आङो नैबावहाय दसे माबा गानोसै नै बेखिनिल' बेयावबो नै आङो एसे निहोर गानोसै फुंनि आराम थान्दा मोनलायो बिदि गानो मोनबासो नङाबा सब समाय सेन्देल गाननानै थाबाय थानाय ना आथिङानो गुदुं मेगनफ्राबो बेखायनो जालायलांला जेबो गानो मोना माबो गानो मोनाखायनो हाग्राबो गैलाना नै बेजोंहाय गारि खारो बेनो हाइवेआ खाथियावनो बैनो खाथियावनो माने एसे थांनांगौ आरोना बे दुब्लिखौ बारबानो हाइवे मोनबाय नै दखरखर बे सिगुन बागान बेयावनो सेंग्रा सिख्लाफ्रा पिकनिक जाबा बेयाव जाफैयो बांसिनानो नै फुंनि नजारा बियो बोरमा खाफैदों हनै मामाया माबेसे हा 9था ए नै बेनिफ्रायनो दै लांनानै नैबेजोंहाय बे पाइप गुफुरा बेजों बेयाव जुखाम बारियावहाय होयो आरो दाबो होफैयाखै नै दिनै होगोन ना होलासैथाय नङाबालाय दामानि होगासिनोमोन नै बेसेबां गिदिर जाखो जुखामा नायनि र' बिदियावहाय नै मानिमुनि फिसाबो गिदिरबो दंसोगारो
बेखौ खानानै जाफैनांगौ मालाबा बेयावहाय एसे देरबावथों र' आबौ गैया आंना बिदिनो आरोना दिनैथ' खर' लोबबावनांगौसो ओरैबायदि खर' लोबनो लुगैनाया हाला आङो ओमफ्रायहाय दा खर' लोबबाथाय मारै जागोनथाय टाइमाबो लेटसो जालाबायो मालाबा खर'बो लोबथारनांगौ दा नैबेखौ लानानै दसे लानानै उफाय गैया आरो दसे थाथाबबावगोनलाय बियो बिदिनो 8:30 जाख्लायखायो आरोना आंना सब समाय ओमफ्राय नै बेनो जुंखाम बागाना दाबोनो फिसा जानानै दं बेसेबां गुवार बे मैदेरनि प्रटेक्सन बिसोरो नै दै सारनो फैबाय नै मेसिनाबो लाबोखाबाय न'नि खारो बे मेसिना ए भारा सानफ्रामबोनि भारा बेसेबां होनांगौ 300 सानसेयावनो आयौ न'आव फैफिनबाय जोङो ना न'आव फैफिनबाय जों नायदो दासो उन्दुफिनलायबाय बेरना फैनानै मा जाबावनो दे मारै थाब मोनबावनांगौ जाखो दे आङो 8:00 जालायखाबाय खुंग्रोमेनाना जालायदों उन्दुनाया सिखारजायाबो गाबो दसेनो थाल मोनथारो बेहा सिखारनायखौबाथाय नै लोगोफोर दासो दुगैखांनानै आङो नुजाफैफिननो हालायबाय आरोना दुगैनायाथ' दाथ' टाइमा 10ता जाबाय ओमफ्राय नै सि आरि सुस्रांदोंमोन नालाय दा माबायाहाय टाइमा लेट जाबाय आरोना दुगैनायजों मानायजों खर' लोबनांगौआथ' ओरैबायदि सानफ्रामबो हाद्रि बिरफुंबोनाय ओरैबायदि थांनाय फैनायनि हाद्रिया जमा जानानै थाजोबनाय हाजारखि खर' खोबबाबो हाद्रिया बाखायो आरोना ओमफ्राय हाद्रि नांनायखौ फाइसाल मोनो मिथिबायना लोगोफोर फननि स्क्रिनावसो नुजोबो आरोना ओरैनोथ' नांनायखौ मिथिला थालल' मोनसै जेनेबा नांबाय बे होननानैहाय ओमफ्राय खिन्थु नुजोबखायो आरोना फननि स्क्रिनावहाय फनखौ ओरैनो दोनलांबाथाय आखाइ माबायावल' लानानै थां नोङो ओरैनो सायाव लायाबाबो मना सिंफ्राव लाबाबो जेनेबा खोबनाय गैयाबा आरोना खोबनाय गैयाबाथाय थाल मोनजोबखायो आरोना जास्ट फननि स्क्रिनावसो नुयो हाद्रि नांनायखौहाय बेबायदि बानाया हालामोन खर'खौ माला लोबनो मोनो सानगासिनोमोन आरो ओमफ्राय फुङावबोथ' लोबलांस्लाबनो हाया आरो बेलासियावबोथ' सफैनानै लोबनो मोना जायो माने गिसि जानानै थाबाय थायोना फोराननो मोना जायो ओमफ्राय माबाया मोना बिदिबा खर'आवहाय बेखायनो आङो दिनैनो थाङैयावनो लोबथारबाय आरोना दिनै लोबगोन होननानै सानखादोंमोन आङो होमबाबो थांबाबो फुङावहाय लोबलांनानै थांथारगोन आं दिनै सानदोंमोन आरोना आङो जिखुनु जाया ओमफ्राय गैया नै दा 10ता जागुलायबाय टाइमानो दाथ' गैला ओंखारनोबो हाखाला जाहैबाय ओमफ्राय दा फुंनि मेरला खामानि दंबावो बेखौ खालामनानै लाग्रोसै आङो नै रेडि खालामलायबाय बेनि दा मानि थाखाय नायदो नै जालायबाय जोंना माइरं रुनायलायनो माइ रुगासिनोलाय आरोना बेयावहाय दाबनै नै आङो जिनिसफोर बिहरदोंमोन बेखौ नै फुजायाव होनानै मेथाइ बिहरदोंमोन आङो बेवहाय दङ सिङावहाय ओमफ्रायथ' औ नैबेबो गुर मेथाइ बेखौ मालाबा होनो होननानैहाय मायावबा खामानियाव नांगौ बे जाहैबाय गुर मेथाइ खिजुरनि नामा बियो आरोबाव नैबे जाहैबाय गाइखेर दाखा बे गाइखेर दाखाखौ आङो केक बानायनोसो बिहरदों केक बानायनो नैबे जिनिसखौ आङो मैया लाबोदोंमोन ना ओमफ्राय बेखौहाय दिनै सिथाबसै आरोना आङो फिसा मन्दिरावनो नैबेना बिदि सिथाबग्रा दंखायो उनजोंहाय बेबायदि बेखौ सिथाबग्रोनानै लानोसै आं बे गोजौआव सिथाबबाय आङो बेबायदि नै दाना जानायनि फाला बेयाव जाहैबाय सिबिं नारेंखल ओमफ्राय मेथाइ आरो बे जाहैबाय माइब्रा बेखौ आङो मा खालामसै नै जानोसै आरोना जानायनि सम जालायबाय ओमफ्राय दिनै न'आव थानायावनो आङो बेखौहाय जानोसै होननानै सानलायबाय आरोना ब्रेकफास्टखौहाय ओरैनोथ' ओंखाम जालांनाय जायो नालाय आङो सानफ्रामबो दा दिनैहाय एसे आलदा जानोसैलाय होननानैहाय सानफ्रामबो ओंखाम जालांबाय थानाय जायो नालाय बेखायनो दिनै एसे आलदा जानोसै होननानै जानो नागिरदों आरोना आङो नायदो मा जानो नागिरदों बर'नि जाग्रा जानोसैलाय बन्द'नि सिथाव लारु जानोसैलाय आरो ब्रेकफास्टआव बेनो
सामफ्रामबो थांबा ओंखाम जालांनाय जाबाय थायोना बेखायनो दिनै बेखौनो जानोसैलाय साननानै बानायलायबाय आङो ना लोगोफोर गरम गरम बानायदों आरो जादों सिथाव 2,000 years later. बिजौ नै जोंना बागानावहाय मा गायबावदों मा गायदों थाइबें नै बिसोरो लांदां लांदां जानायावहाय थुदेरना होफिनबाय आरो नै बिसोरबो थाइबें बिफां जोबना बाबा औ नोंलाय मा जादों नों बेलासिनानै गुंग्राय गजोबनाय बिदि फिथाइ जाबावदों नोङो हो ओइ बेयाव थां जिबौ थायो नै गंगार लाफाया बिबार बारजोब्बाय बिबार बारबाय होनदो बे लाइन मोनसेल' ओमफ्राय थाइबेंआबो बेनो मेरला माला मोनजागोन बेखौ ओंखायनोथ' खय माससो 1 मासाव फिथाइ थायो ओमफ्राय लोगोफोर नै आङो थारमाने मोनसे जिनिस लानानै फैदों बे जिनिसखौ मानो लाबोदों आङो नोंथांमोनजोंबो खिन्थानांगौ दङ आंहा एसे नै बे जिनिसा नै बिराद फुरानाखाबो बुस्थुआहाय फुराना नै माबायदि जालाजोबखो बिराद फुरानाखाबो आरोना ओमफ्राय दा बियो बुस्थुआ खारदोंबाबो लेट जानानै दं दा टाइमा बेसेबां जाखोमोनथाय बेलासिबाय आरोना आं बेलासियावसो लाफिननो टाइम मोन्दों नै दहाय खालामनो सानदोंमोन आङो 4:56 जागुलायबाय आरोना बेलासिबाय ओमफ्राय दाबो नै 2टायानो दाबो जायाखै दा बेबायदिनो जानानै दङ दा बेखौनो नै माबानोसै आङो सोलायनोसै बेखौहाय फुराना नालाय जिनिसाबो माराम खिला जोब्बाय नै गोदानखौ होफिनसै आंबो अबे प्लास जाखो दा टाइमा नै बिदिसो जानांगौ आरोना ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थानो नागिरदोंमोन माने शेयार खालामनो नागिरदों आरोना गोबाङानो मिथिखायो मानसियानो जे घरिफ्रा बन्द जायोब्ला माने बेखौ मोजां नङा होननानै बयबो मिथियो नङा होमबा ओमफ्राय घरि गाज्रिफोरखौ बा घरि बन्द जानायफोरखौ मानि थाखाय दोननाङा होननानै बुङोब्ला मोनसे खोथा आरोना जेन'बा जोङो जोंनि सारिय'फाले आरोना जोंनि सारिय'फाले जोंनि न'खराव माबा मोनसे जायोब्ला जों माने एफेक्ट जायो आरोना जुदि मोजां माबा मोनसे जादोंब्ला जोंनावहाय खुसि जागोन नङा होमबा खुसिया मा होनो मोजां माबा मोनसे जादोंब्ला जोंबो खुसि जागोन ओमफ्राय माबा मोनसे गाज्रि जोंनि सारिय'फाले जोंनि सोरगिदिं जेनेबा जोंनि न'खरावनो माबा मोनसे गाज्रि जादोंबा जोंबो गोसोआ दुखु मोनबाय थागोन बेबायदि एफेक्ट जायो आरोना जोंनावहाय मोजां आरो गाज्रि बेफोरबायदि एफेक्ट जायो नङा होमबा जोंनि सारिय'फाले नुनाय बुस्थुजोंनो नुनाय जिनिसजोंनो जोङो जोंनि माबायावबो जोंनि माइन्डआवबो जोंनि माबायावहाय जोंनि माइन्डआवबो एसे एफेक्ट जायो आरोना दा थिग बेबायदिनो घरियाथ' जोंनि थाखाय नांथारगौ बुस्थु नङा होमबा जेब्लायबो बयनावबो थाखायो घरियाहाय नोङो हाजारखि मबाइलाहायनो दंखायो मबाइलखौनो नायो होननानै बुंब्लाबो मबाइलखौ एक्सुवेलि मबाइलखौ नायनाया मोजां नङा फुंनि समावहाय माने जों सिखारग्रा मबाइल नायोना बेबो एक्सुवेलि मोजां नङा आरोना मानो होननानै बुङोब्ला जोङो बेथ' बयबो मोजां नङा होनना मिथिखायो ओरैनो मबाइल नायनायाहाय ओमफ्रायहाय बेरेफुंजानि जोङो मबाइल नायनायाव मा जायोना मबाइलावथ' जोङो टाइमखौल' नायनो होननानै नाया बेजों लोगोसेसै मबाइल नायबाय बेयावथ' माबा माबि नटिफिकेसन माबा माबि नायखायो आरोना फेसबुकआनो होन माबा मोनसे ओमफ्राय बेफोरावनो माबा मोनसे जेनेबा जुदि नायनाङैखौबो जों नुलाबायनो हागौ बेरेफुंजानि आरोना बेफोरजों गोसोआ जुदि बेरेफुंजानि गोसोआ गाज्रि जायोबा सानसेमानि गोसोआ गाज्रि मोनबाय थागोन बा माबा मोनसे आरोना बेफोरबायदि जायखिजाया मबाइल नायनायाथ' ओरैनोबाबो मोजां नंखाया जायखिजाया जोङो घरिनि खोथासो बुंनो नागिरदों नालाय घरियाथ' थाखायो जाबाय बयनावबो ओमफ्राय दा आङो जेरैबायदि होन्दोंमोन दहाय नङा होमबा मोजां गाज्रि एफेक्ट जायो जोंनावहाय सारिय'फाले जोंनावहाय जोंनि गेजेराव जि जायो बेखौ होनना बुंदोंमोन ना ओमफ्राय जुदि घरिया जुदि मोजांब्ला आरोना घरिया जुदि टाइम मथे खारगासिनो बेबो जोंनि माबायावहाय जोंनि लाइफआवहाय एफेक्ट जागोन आरोना जों घरिखौ नायनानैहाय सानगोन ना जे नै आंहा बे टाइमावहाय ओरैबायदि खालामनांसिगौ माने एक्टिभ मोनसे एनारजि फैयो आरोना घरि मोजां जायोब्ला ओमफ्रायहाय बे टाइमावहाय आंहा ओरैबायदि खालामनांसिगौ बे टाइमावहाय नै
बे खामानिखौ मावनांसिगौ मोनसे एक्टिभ एनार्जि फैयो आरोना घरिया जुदि मोजांब्ला घरिया मोजां खारबाय थादोंब्ला खिन्थु घरिया जुदि गाज्रि जादोंब्ला बेयावबो मोनसे जोंनावहाय नेगेटिभ एनार्जि फैगोन आरोना जे जोङो थालखौनो मोना जायो नङा होमबा दाबो जायाखै ना माबा मोनसे कनफिउज जोंनावहाय मोनसे माबा हाबनानै थायो आरोना बे ओंखायनो मोजां नङा आरोना जों टाइम मथे सोलिनोबो रोङा जायो सोलिनोबो हाया जायो माने एक्टिभ मोनसे माबा थाया आरोना एक्टिभ एनार्जिया जोंनावहाय एफेक्ट जाया होननानै बुङो आरोना आरोबाव बेल' नङा जायखिजाया घरिखौ लानानै बिराद माबा मोनसे बास्तुफ्रावहाय बिराद बिलिफ्सबो दं आरोना घरिफ्रा माने गाज्रि बा थाबथानानै थादों बा खाराखै आरोना बेफोरबायदिब्ला माने जोंनाव जे इनकाम फैनांगौ दं माने थाखा फैसानि आरोना बेफोरनि बादैहाय होनना बुंदों बेफोरबो थाबथानानै थायो बा जा फैनांगौ दङ बेफोरबो माने लासै लासैसो जायो होननानैहाय बेबायदि फोथायनाय दं आरोना बेफोर जाहैबाय गावबागाव फोथायनाय बेफोर बिलिभ आरोना जायखिजाया बेखौ होननानै बुङो आरोना घरि बन्द जानाय बा घरि गाज्रि जानायखौ बेफोरबायदि दोननो नाङा होननानै बुंदों आरोना जुदि गाज्रि जादोंब्ला बेखौ माबा मोनसे जेनेबा फाहामनो नाजा आरो जुदि जेनेबा बेटारिफोरजोंनो बिदिनो जायोब्ला बेटारिफोरखौहाय सोलायनानै थाबैनो फाहामनांगौ आरोना बेफोरबायदि आरो जुदि फाहामजाथारलाबा बेखौ माबा मोनसे राहा खालामनांगोन आरोना खिन्थु दोननो नाङा होननानै बुङो आरो घरिखौ दोननायनिबो आरोना बेनिबो माखासे बिलिभ दङ जाहैबाय आंबोथ' सिगाङावहाय खोलाहाजोंसो दोनोमोन हो आंबो मोनथियामोन एफाराब मानि ओमफ्रायहाय दा आङो साहाजों दोनग्रा जाबाय आरोना सा आरो सानजाजोंहाय मोजां जायगा होननानै बुङो घरिखौ दोननायनि ओमफ्राय खिन्थु दरखं गोजौआवहाय दोननो नाङा ओमफ्राय दरखं खाथि खालाफ्राव बिदियाव दोननो नाङा आरोना दरखंनि खाथिफ्राव बिदि होननानै बुङो बेडरुमावहाय आरोना बेडरुमावहाय जेराव जों उन्दुयो बेवहाय पेन्डुलामनि ओरै गिदिंबाय थानाय माबा थायोना घरि थायोना बेफोरबायदिखौहाय दोननो नाङा आरोना पेन्डुलाम थानाय घरिखौहाय दोननो नाङा होननानै बुङो आरोबाव जेथिंहाय आथिं खालामो बे जायगाजोंबो दोननो नाङा होननानै बुङो आरोना जे जों उन्दुनायावहाय जे जों आथिं जायो बेजोंहाय आथिं जानाय जायगाजोंहाय माने दोननो नाङा होननानै बुङो आरोना बेफोर जाहैबाय गावबा गावनि फोथायनाय नंगौ नङा बेखौथ' जोङो माने मोनथिला आरोना जायखिजाया नुनाय मोनथिनाय जाखिनि मोनथिनाय बेखौसो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामदों आरोना दा बेनोसै लोगोफोर माथो होनबावनो दिनैनि दिनाथ' बिदिनो थांबाय आङो गेजेर खन्दआवहाय जेबो खालामनायबो जायासै भ्लगबो खालामनाय जायासै डाइरेक्टनो आङो नै घरिखौसो फाहामनाय जाबाय आरोना दा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैथ' बिदिनो थांबायसै फिसालाजों सानसे जाखायो बिदि समावबो होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं